खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण आचारिखौ राजभवनाव लोगो हमदों आरो नेमखान्थि बायदियै बिथांखौ मिशन बैसुमुथि 2.0 बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो हांख्रायलाय गथायदों। बिथांखौ लोगो हमनाय समाव बड'लेण्डनि अरायथा जौगानाय ओनसोलनि दैबानानि थासारि आरो मेलेरिया फोजोबस्रांनाय बायदि गोनां आयदाफोराव बिथांनि बेसेनगोसा लामा दिन्थिनायखौ मोननो हायो होनना सीएम प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। एनडिएफबि रुंसारि गोमोथाव ब्रह्म आफादाव बि गनायथि मुंजों मिथिजानाय बिथांनि मुंख्लं खाम्फाखौ थांनाय मैया बेखेवबाय। बर' हारिखौ रैखाथि खालामनो थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थांखिजों नखरखौ नागारनानै थांनाय 2005 मायथाइयाव एनडिएफबि आफादाव थांदोंमोन मुंख्लं गोमोथाव ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा 2010 मायथाइनि 15 डिसेम्बराव सुथुरफोरनि आखायाव मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। आथिखालाव बिथांनि रुंसारि जानाया 15 बोसोराव आगान होबाय। बिथांनि मुंख्लं खाम्फा बेखेवनायाव बाहागो लाफैदोंमोन सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो इसोरनि खाथियाव बिथांनि जिउमाया आलो गोजोन थाहैनायनि थाखाय आरज गाबदों। आसामाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव सोमजिनाय दाङाबाजिखौ फोजोबनो बेस्ट फ्रेन्ड हाबाफारि जागायदों आसाम सोरखारा। आसाम सोरखारा जेराव बांसिनै हाग्रानि मैदेरफोरनि गोहोम गोग्लैनाय जिल्लाफोर फारियै गवालपारा, बाक्सा, उदालगुरि, सनितपुर आरो नगाव जिल्लाफोराव मानसि आरो हाग्रानि मैदेरनि दाङाबाजिखौ बाङाइ खालामनो मैदेर आरो जायगायारि सुबुं समाज मोन्नैखौबो रैखाथि होनो थाखाय गजमित्र बेस्ट फ्रेन्ड हाबाफारिखौ जागायदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं दारामपुर गामि जुनखारें जनाइनि 75 बोसोर बैसोनि गंगाश्री गयारिया थांनाय मे दाननि 20 अक्ट' मंगलबार खालिनिफ्राय न'निफ्राय ओंखारलांनानै गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 8753936749 नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि 2025 मायथाइनिफ्राय 2026 इं मायथाइनि गोदान बिबानखौ थांनाय मैया दाफुंनानै लाबाय। आफादगिरि महरै दिपेन बर' आरो गाहाय नेहाथारि महरै खनीन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ सायख'फिनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्मानि आद्रा थानाय थान्दै मेलखौ थांनाय मैया खुंफुंबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म सावराय नब्लाङाव थांनाय मैया सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जोबलांबाय। फुंबिलियाव आरज गाबनाय आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनि मुङै बिबार आरो मान बावनाय बायदि बायदि हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्मानि आद्रा थानाय थान्दै मेलाव बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरुत नार्जारि बिथाङा माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। एबसुआ जोनोम जाजेननायनिफ्रायनो बर' समाजनि थाखाय हाबा मावबोदों होनना बुंथिदों डक्टर सुरुत नार्जारिया। एबसुआ जोंनि बर' हारिनि फिजिकेल, मेन्टेल आरो स्पिरिचुवेल फर्स होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जाखांफुनाय आबादारि धेमाजि जिल्ला जनाइ माइदांस्रि गामिनि आबादारि डिम्बेश्वर सरगयारिया थांनाय सानाव बे बुहुमखौ नागारलांबाय होनना खौरां मोननाय जादों। हरनि समाव उन्दुना थानाय समावनो बिथाङा थैनानै थादों होनना नखरनिफ्राय मिथिहोदों। बिथाङा ड्रागन आबादजों लोगोसे गोबां आबाद मावोमोन। बायदि आबाद मावनानै मुं मोननाय आबादारिमोन। माइदांस्रि गामिनि लाइमोन आफादगिरि जानानैबो गामिनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ मोजां थांखिजों खामानि मावनो बिथोन
होबोदोंमोन दिम्बेश्वर सरगयारिया। बङाइगाव बिजनीनि बरबाखारनि मानस दैमानिफ्राय गोमानाय जुवा गेलेगिरि इदल आलीनि गोथै सह'खौ बोखांनो हादों रैखाथि हानजा SDRFआ मोनसे दैमा अपारेशननि समाव इदल आलीनि गोथै सह'खौ बोखांनो हादों होनना खौरां मोननाय जादों। रायजो राजाफोरा दाबि खालामदों दि जेब्लासिम मानिकपुर पुलिस थानानि बिबानगिरि मणिमय तामुलीजों लोगोसे गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफोरा जाथाय जायगायाव सफैया अब्लासिम गोथै सह'खौ पस्टमर्टम आनजादनि थाखाय लांनो मोना होनना खुद्रिसारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। सुबुं सिबिनाय खामानि मावनायाव थाथ'वाखै कक्राझार जिल्ला BJP दोलोनि नेहाथारि एबा समाज सिबियारि प्रफेसार राहुल नार्जारि बिथाङा गसाइगाव बिधान सभा एबा जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जयगामाव सानथालि गामिनि रायजो राजाफोरा गोबाव बोसोरनिफ्रायनो दालां गैयैनि जाउनाव दैज्लां बोथोराव हान्थामेला खालामनो जेंनायाव गोलैनानै दङमोन। बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ नुनानै थांनाय मैया गावनि रांजों सोलिनो हानाय बायदि गंसे औवानि दालां बानायनानै होदों राहुल नार्जारि बिथाङा। उदालगुरि जिल्लानि रौतायाव रौता आबर्त भवनाव मोनसे खौरां मेल खुंनानै दावराव दावसि सोमजिनायखौ फोजोबदों। हा जेंनानि सोमोन्दै मोन्नैबो हानजानि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो दावराव सोलिबोनाय अजद होनाय आरो फिन दाय होनायफोरा सुस्रांजाबाय होनना मिथिनो मोन्दों। मावसुगोरा बसुमतारिया प्रदीप बसुमतारि मुंनि सासे सुबुंनिफ्राय 1 कथा 10 लेसा हा फाननो थाखाय 22 लाख रां लादोंमोन। बिनिनो सानैनि गेजेराव दावराव दावसि सोमजिदोंमोन। उनाव पुलिस आरो कर्टआव अजद होनाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। मावसुगोरा बसुमतारिया रां लाखांनायनि उनाव हाखौ होआखै होनना अजद होदोंमोन। प्रदीप बसुमतारिया हा मोननो हायैनि पुलिसनि खाथियाव अजद हैदोंमोन। थांनाय मैया सोलिबाय थानाय बिजिरसालिनि बिजिरनायनि गेजेराव मोन्नैबो हानजाया खौरां जथुम्मायाव बिबुंथि होदों। खौरां मेलाव प्रदीप बसुमतारि आरो मावसुगोरा बसुमतारि सानैबो सोमजिनाय दावराव दावसिनि सुस्रांनायनि सायाव सावरायलायदों आरो अजद होनायफोरखौ दिखांलायना लादों होनना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।